हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दंजोबो दा फाइनालि गोदान साख्रि फैदों दा बेनो जाबाय फुड एन्ड सिभिल साप्लाइयाव दा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा 12 पास जाबाय 12 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो पस्टआ लोगोफोर एलडिसि एबा लवार डिभिजन क्लार्क होनना बुङो दा बेयाव नोंथांमोना जायखिजाया ग्रेड 3 आव एप्लाइखौ खालामनो हासिगोन जायफोरा 12 पास जाबाय दा बेनिखायनो माबोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेबायदि साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना मोनग्रोबाय थागोन आरो लोगोफोर हानायसेबां भिडिअखौबो शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा लोगोफोर माखासे क्राइटेरिया गोरोबनांगोन अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट होनोब्ला karbianglon.gov.in बेयाव फैनानै जोङो नायनो हायो दा बेनिफ्राय फुड एन्ड सिभिल साप्लाइस बे फैदोंमोन बेनो जाबाय लोगोफोर कार्बि आंलंनिफ्राय फैदों नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन जाय नोंथांमोना कार्बि आंलंनि दा नायनोसो फैदो गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै स' दायो आं लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेसन बे लोगोफोर एप्लाइआ अफलाइन जागोन अफलाइन एप्लाइ जागोन दा बेनि नोंथांमोना अफलाइन एप्लाइनि नोंथांमोना नायदोनै लास्ट डेटआ 24 आगस्ट थागोन 24 आगस्टसिम थागोन लास्ट डेटआ नोंथांमोना साबमिटखौ खालामनांगोन बेनो जाबाय डिप्युटि डाइरेक्टर फुड सिभिल साप्लाइस एन्ड कन्जुमार एफेयार्स KASC माने कार्बि आंलंनि डिफु थ' नोंथांमोना बेयावसो हैनांगोन बेनि लोगोफोर बाय पस्ट नोंथांमोना हैनो हानाय नङा होनना बुंदों बाय पस्ट खालामनो हानाय नङा जास्ट थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना साबमिट होनांगोन आरो बे पस्टनि थाखाय डिफुआव दा बेनिखायनो जायफ्रा डिफुनि बेनि केन्डिडेटआल' एप्लाइखौ खालामनो हागोन जोंनि ओरै सोनाबहा साइडना खालामनो हानाय नङा जायफ्रा डिफुनि अनलि डिफुनि नोंथांमोना जायखिजाया कार्बि आंलंनिबाल' बे पस्ट एप्लाइखौ खालामनो हागोन दा पस्टआ नायदो लवार डिभिजन एसिस्टेन्ट लोगोफोर पस्टआ बे आरो सानै दङ पस्टआ दा बेनिफ्राय सेलेरिया जागायगोन 14,000 निफ्राय 49 सिम जायो बेनिफ्राय ग्रेड 4 दंबावो 6,200 पार मान्थ मोनगोन ग्रेड 3 जागोन दा बेयाव HS पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटाराव 6 मान्थ्सनि अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा पस्टआ सानैल' दङ लोगोफोर बेयाव सानैल' दङ नोंथांमोना जायफोर कार्बि आंलंनि थ' नोंथांमोनासो बे पस्टनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बैसोआ जायखिजाया 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आरो 45 इयार्ससिम हागोन जायफ्रा ST ना 45 इयार्ससिम हागोन आरो थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा माबोरै एप्लाइ खालामगोन बेखौल' नायदो दा जायफोर कार्बि आंलंनि एबा वेस्ट कार्बि आंलंनि नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो गासिबो नांगौ डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोननो बेनिफ्राय बुंदों रेभिनिउ रिसिप्ट नोंथांमोना टिकेट स्टाम्प नांगोन बेनो जाबाय 10 रुपिस STफ्रा बेनिफ्राय जेनेरेला 20 रुपिस स्टाम्प नांगोन आरो दा बेखौ मारै खालामनांगौनो बेनो जाबाय पस्टेल नोंथांमोना पस्टेल मोनसे स्टाम्प थायोना बेखौ होनांगोन बेनिफ्राय एनुवेल सोनानैसो बेखौ नोंथांमोना अफिसाव हैनांगोन थ' बेनो लोगोफोर बेनिफ्राय एनुवेलआव नोंथांमोना लिरनांगोन एप्लिकेसन फर दा पस्ट अफ लवार डिभिजन एसिस्टेन्ट होननानै दा नोंथांमोना बेखौ लिरदो बेनिफ्राय गासैबो नोंथांमोना एप्लिकेसनाव मबाइल नाम्बार बेनिफ्राय इमेल आइडिखौ लिरथारनांगोन बेनिफ्राय रिटेन टेस्टआ बुंदों 150नि जागोन आरो टटेल दा बेनि गेजेराव दङ इंलिसाव 50 जेनेरेल नलेजआव 50 थागोन बेनिफ्राय राइटिं एसे राइटिं थागोन बेयाव 50नि थायो गासै नोंथांमोना नुनो मोनदों थ' बे पस्टआ 150नि मार्क्स जागोन होनना बुंदों आरो 1 2 3 दङ दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर कार्बि आंलंनि नोंथांमोनासो एप्लाइखौ खालामनो हागोन जोंनि ओरै सोनाबहा साइडना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बेनि अफिसियेल PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट अफिसावसो साबमिट होनांगोन दा बेनो लोगोफोर फुड एन्ड सिभिल साप्लाइस कार्बि आंलंनि अफिसाव नोंथांमोना बेखौ होनांगोन आरो बे पस्टआ ग्रेड 3 जागोन LDC नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा कार्बि आंलंनि थ' लोगोफोर फोजोबबाय भिडिअखौ बेयावनो आरो गोदान साख्रि फैगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव जायफोर गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थागोन